박사 질러คนทั้งนักคนแพ้ยังทุกคืนอาจารย์มาต้องหายกันวิธีนี้คนรู้นะสีดังจิลาวิธีนี้เส้นโน้ยซาบาราซานี่ดูวิธีนี้สุดท้ายเลยเส้นเราแบบเส้นนี้ซาบะนะโคคาจันจิลานี่ดังคนนั้นนักเรียนโอ้ดาวดูดีนี่มาเร็วดาวดูดีนี่जोंना साजयफोरनि सिख्लाफोरा बिदि नंगौना नङा जोंना उदालगुरि क'क्राझाराबो बिराद गोजान जायो नालाय दा जोंनिथिंनि सिख्लाफोरा मा होननानै बुङो एकदमबारे सनाखौ बाक्सा जिल्लानिफ्रायसो नांसिगौ ना दख'नाखौ क'क्राझारनिसो गानसिगौ होननानै दङ बेनिफ्राय मेथाइआ ओंखारदों दा जयपुरनि सिख्लाफोरा मा क'क्राझारनि दख'ना गाननो लुबैयोना लुबैयाथाय लुबैयोना आंबो उदालगुरिनिफ्रायसो नालाय आंबो लुबैयो क'क्राझारनि गाननो आरो जोमग्रायाथ' जोंनियाल' दंखायो उदालगुरियावनो दा सिख्लाफोरा गाव गावनि गोसोथोनायनियाव नङाबा हाजबेन्डनियाव बिनांगौ दे क'क्राझारनिसो दख'ना नांगौ होननानै जागोन ना आब' ना दे खनलाय
Thank you रायजोफोर एसेबां अननाय होनायनि थाखाय दा बे मोजां मोजां रायजोफोरालाय एसे सिम्पोल ना दे एसे सोलायनानै खनसेयाव आंबो दोंसे बर' गोदान मेथाइ आंखौ आखायाव लादों गेजेर गेजेर गावनि खननायखौबो खनलांगोन आंनि खननाय एसे लासै लासै नालाय मेथाइफोरा बेफोरखौबो खनगोन आङो लोगोसे आलादा मेथाइ सिख्लाफोरा मोजां मोननाय मेथाइ एसे खनलांगोन जोंनावबो दं बिदि सोलोङा माने माबा गैया नालाय लोगोसे बर' गोदान मेथाइ खनबावनि बेनि उनाव एसे आलादा मेथाइ खनलांगोन रायजोफोरना Gela 57,000 दा 57,000 बिना बेसेना माने बे सिम्पोल दा बेखौ जोंबो हायो माथो जोंनावबो दंथ' बुंला जों नेपाली गाया सोमोन्दै बेसाव सिन्था गरिमा बेखारबो जालांगोन ना बेटा गाया सोलिके बर' गीत गायलो তাৰপিছত এতিয়া বেলেগ গীত গাম তাৰপিছত নেপালী গীত গাম হয়নে আমাৰ নেপালী দৰ্শক আছে নেকি আছে গাইছো চেষ্টা কৰিছো বাৰু দেই অকণমান পিছত मोजां खोनासं रायजोफ्रा बेनि बेसेना दा kamu rumput sana untuk sari gondam itu kan ayo leka balas kapal lang no kapal kaya no kapal lang tuh mereka tuh sampai datang ya saya mah kun datang mereka मोनसे लिरनानै होयो बारा बे मेथाइखौ खननो आदिबासि खनगोन एसे उनाव बेखौथ' बुंना दहायनो बे मेथाइ खननानै लिरनानै हो होननानै खनगोन एसे उनाव खनगोन आदिबासियाव गैया मिथिया बेखौ बुजिया आं बुंदों बे मेथाइखौ खननानै गोदान मेथाइ बेखौ लिरना हो बेखौ खननो हो होनना बुंदों खननाय मेथाइ खनबाय थाबा जाया ना दहायनो बुंदोंमोन मानिया बयबो लासै लासै रायजो दा होनायावनो सोरबा मिथिया होनो हागौ गाव प्रेक्टिस खालामनानै फैनायाव खोनादों हा गाव प्रेक्टिस खालाम फैनायाव खनो बिसो Music, music, so hot.